जोंथ' जोबोद थाबैनो बिसोरनो एपइन्टमेन्ट होनो थाखाय हाबाफारिखौ जों लाबाय थादों एबा प्रजेक्टखौ जों लाबाय थादों। नाथाय खोथाया जाहैबाय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जों SIU मोनाखै। दा स्टेट गभर्नमेन्टआ जोंनियाव जिखिनि क्वेरि खालामदों गासैबो रिपर्टखौ जों हरबाय, थेवबो जोङो SIU मोनाखै। जेब्लानो SIU मोनगोन अब्लानो जोङो एपइन्टमेन्ट होगोन। मानोना जोंनो हागौमानि फोरोंगिरि नांगौ। जेसेबां थाबनो हागौ जोंनो फोरोंगिरि नांगौ, मोजां फोरोंगिरि नांगौ। दा नंखायनो जोङो जेब्लायनो SIU मोनगोन जोङो कुनु लेट खालामाजासे थाबैनो जोङो बिथांमोननि साख्रिखौ जाय टेट पास खालामखानानै दङ, जाय गोदानै पास खालामबाय, जाय 99नि थालांनाय, बे बयखौबो लानानै जोङो SIU सायाव बेस खालामनानै बिथांमोननि एपइन्टमेन्टखौ होगोन। खोथाया जाहैबाय जे बिथांमोना दिनै बायदिसिना धरना रेलि खालामनो हायो। आंनि लुबैनाया बे जे दिनैनि सरकाराव कुनु घुस लानानै एबा ब्राइब लानानै साख्रि होनाय बेबायदि थासारि गैया। आरो बिथांमोननो इन्टेनसनेलि जोङो होआ होननानै दोननायबो नङा। ओंखायनो बिथांमोना साख्रिखौ जेब्लायनो SIU मोनगोन अब्लानो जायफोर क्वालिफाइड बिसोरो साख्रिखौ मोनगोन। नाथाय आंनि खावलायनाया बेसो जे मोननायनि उनाव जाहाथे सासे मोजां गोग्गो गुन गोनां फोरोंगिरि जायो, बेखौसो आङो बिथांमोनखौ खावलायदों। बिथांमोना बुंनाय बायदि हयथ' जोङो होनो हानाय नङा। मानोना सरकारि प्रसेसजोंसो बियो थांगोन। दा थाबैनो मोनोबा जोंथ' सेप्तेम्बरावनो होगौमोन। नाथाय मोनैखाय जोङो हयथ' लेट जादों। अक्ट'बराव मोनबा अक्ट'बराव होगोन, नभेम्बराव मोनबा नभेम्बराव होगोन। जेब्लाय मोनो अब्लानो होगोन। जा बिनि सायाव जुदि बिथांमोना जेबो खामानि मोनाखै, बेस्थ' जानो लुबैदों, अब्ला बिथांमोनाथ' धरना होबाय थानो हायो। आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया। नाथाय जोङो गोसो जानानै इन्टेनसनेलि बे साख्रिखौ बिथांमोननो होआखै एबा जोङो लेट खालामदों बिदि नङा। जेब्लायनो SIU मोनगोन, SIU मोनखांनायनि उनाव मेक्सिमाम 20 days इन्टारभिउ लानाय, रिजाल्ट होनाय, बेखिनिनि गेजेरावनो एप्लाइ खालामनायनि थाखाय एसे सम होगोन जोङो। गासैबो प्रसेसा कमप्लिट जागोन। गोदोना सानाय आङो निउर'थेरापिस्ट बङाइगाव सापागुरि बेंटल गेटआव बाहाय बे आं निउर'थेरापि होनाय मोनसे थेरापिस्टखौ आं सालायो। दासिमहालागै आङो 10 मास जाबाय बाहाय। 10 मासनि गेजेराव गोबां मानसियानो माने बेबायदि हामनानै थांनायखौ थांबाय, मोजां मोनबाय। सोरहाबा पेरालाइज, सोरहाबा बेबायदिनो सिनस्रि सानायफोर, सियाटिका जानायफोर, सार्भाइकेलनि प्रब्लेम, बा हान्थु सानाय, एंगल सानायफोर, टेनिस एल्ब'फोर, माइग्रेनफोर, नैबेफोर बेमारफ्रा हामनानै थांबाय। सिनस्रियाव सानाय जादों। बेनो आथिं फारसे थांनानै थाफ्लि गंसेयाव सागाबाय थायो आरो। मैया नाजाफैदोंमोन नालाय, दा एसे मोजां दं आरो। दोनथ'ला मैया फ्रि। दा मोजां मोनबाय आरोना? आं सिनस्रि सानाय जादोंमोन फार्स्टआव। सिनस्रि सानाय जानानै थाबायनो हायि जादोंमोन। 1 सप्तायानो जाबायमोन। खामानि जायाखैमोन। दा बेयाव फैनानै माने थाबायनो हाबाय। दा मोजां मोनबाय आं, मोजां थाबायनो हाबाय।